दिनै जोङो आमटेका बाजाराव स्ट्रीट केम्पेइन खालामफैदों आरो जोंनि साफ्रोमबो जे दखानदारिफोर लोगोसे रायजो राजाफोर जायफ्रा बाजाराव फैदों बिथांमोनजों जोङो जे इन्टारेक्शन प्रग्राम लादों। दा बेवहाय जोङो रायजो राजाफोरनि जि पार्टिसिपेशन जों माने पजिटिभ आरो जोङो आसा खालामदों फैबाय थानाय बिसायख'थियाव बे आमटेका ओनसोलनिफ्राय गोबांथार भट मोनगोन आरो बिनिफ्रायनो जोंनि जे सुद्ध बसुमतारी सार देरहालांगोन बेखौ जोङो निर्घात होननानै बुंनो हायो। खारन दिनैनि बे रायजो राजाफ्रा फोरमायदों जोंनि सिगाङाव जे बेफार बानिज्यआ थिग मथे सोलिला, आलु फान्थाव मोजां बिक्रि जाला, दिनै सिमेन्ट माने रडफ्रा मोजां बिक्रि जाला, दिनै बेबादिनो अनेकथा बिजनेसफ्रा दिनै डेमेज जालांजोब्बाय। एकमात्र कारना बेनो प्रमद बर'आ जोंनि रांखान्थि अबस्थाखौ दुरबल खालामबाय। मानो होनोबा बिटिसिनि बाहेरानि कन्ट्रेक्टरफोरनो टिका टुकलि होयोबा बेबो फैसा जोंनि बिटिसिआव थाबथाबावनो गुवाहाटीनि कन्ट्रेक्टर फैदों, फैसाखौ लादों आरो थांदों। गतिके जोंनि खुनु रायजो राजाफोरनो सिपिआव फैसा गैला। दिनै आर्थिक बेबस्था बे दिनै दुरबल जालांबाय, शिक्षा दिक्षायाबो दिनै दुरबल जालांबाय। खारन जोङो मोजां रोखोम माने स्कुलफ्राव फोरोंनो हायाखिसै आरो जोंनि स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाखिसै, जायनि जाहोनाव जोंनि फोरोंगिरिफ्राबो फैसा मोनैनि थाखाय मोजाङै स्कुलाव थाङाखिसै, फोरोङाखिसै। ओंखायनो जोङो शिक्षा दिक्षा खेथ्रआवबो बे ओनसोला बिराद गोग्लैसोनानै थानाय बिथांमोना फोरमायदों। दा जों खावलायदोंखाय रायजो राजाफोरखौ दा स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौबा एकमात्र सरकारा हाग्रामा महिलानि सरकार जानांगोन। मानो होनबा 2013 सनावबो प्रभिन्सियेलाइज खालामदों आरो 2020आव प्रमद बर' जिखि एपइन्टमेन्ट लेटार रानदों बे गासिबो सेलेक्सना अलरेडि माने बिपिएफ दिनावनो जाखानाय। दा हाग्रामा महिलारियासो स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनो हायो। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङासो हस्पिटाल बानायनो हायो। दिनै बेफोर जागासिनो दङ। गोबां जायगाफ्राव जों नुदों हस्पिटाल जोंनि एमएलएआ गायसनबा बिथांमोना माने फाउन्डेसन स्टुडेन्टखौ बोखारलायनानै गावसिनि नाम हैलायलायनाय नुनो मोनदों। किन्तु बे हस्पिटाला अलरेडि 2019-18 बेफोरबायदि सनाव दिनै माने सेंसन जाखानायसो। दा बे लासिं सिं बाथ्रा प्रमद बर'आ दिनै लाजिनांगौ, बिना गयारि फेरेंगा दिनै एबसुनि माखासे नेताफ्रा लाजिनांगौ। दिनै बिथांमोना बुंदोंमोन मैगं फाननानै जाग्रा, दिनै जौ फाननानै जाग्रा, अन्थाइ देनानै जाग्रा आइजोफ्रा, दिनै अमा दाननानै दाउ दाननानै जाग्रा जोंनि बेफारिफ्रा बेफार मावनानै जानांला, 2 लाख थाखा न'आव हैजोबसिगोन। नाथाय बिथांमोना दिनै होनो हायाखै। दिनै 75,000 होनोबो होनदोंमोन महिलाफोरनि सेल्फ हेल्प ग्रुप, बेखौबो हायाखिसै। न'खर साख्रि होनायनि बाथ्रा दं, बेखौबो हायाखिसै। दिनै 164 मिशन दंमोन, दिनै मोनसेबो मावफुंजायाखिसै। दिनै मोनसे फेलें सरकार होननानै प्रमान जाबाय। आरो बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाया दिनै मावफुंजायाखिसै। दिनै बेवहाय मोनसेबो इउनिभारसिटि जाला, एनआइटिबो जाला, स्पर्ट्स इउनिभारसिटिबो जाला, ट्राइबेल इउनिभारसिटिबो जाला, कच फेक्टरिबो जाला, खुनु मोनसे दफाया दिनै मावफुंजाला। अल इन्डिया गभर्नमेन्टआ दिनै बेखौ रिजेक्ट खालामबाय। दिनै बेनो फोरमान प्रमद बर'आ सासे फैलार नेता। दुलाराय बर' फरायसाफोरनि दा नेताफोर दिनै फारियै दिपेन बर'निफ्राय आराम्भ खालामनानै जेसेबां सामसाफोर दङ बे गासिबो मोनसे बेर्थ नेता, फैलार नेता दिनै प्रुफ जाबाय आरो मालाय। ओंखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों बेफोरबादि मावनो रोङै दांनो रोङै खुगाल' नेताफोर, खुगायावल' गोदै राव बेफोरबादि नेताफोरनि सायाव जोङो जोंनि भबिष्यतखौ दिनै थिखा होनो हाला। ओंखायनो सासे गोरों बेक्ति, जाय बेक्तिया 17 बोसोराव दालां बानायदों, लामा बानायदों, स्कुल बानायदों, कलेज बानायदों, इरिगेसन बानायदों, हस्पिटाल बानायदों, इउनिभारसिटि बानायदों, इन्जिनियारिं कलेज बानायदों, बेबादि नेतानि आखायावसो जोंनि भबिष्यतआ सोरां फैगोन। आरो बे नेताखौनो जोङो बयबो मदद होनांगौ। फैबाय थानाय सिडली बिसायख'थियाव दिनै जानो गोनां 13 थारिखआव बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे भट होनानै देरहासार खालामो, आं दिनै बेखौ खावलायदों।